Khulumbai, आंनि मुङा बारशारानि बसुमतारी. Welcome back to my channel. लोगोफोर जेरैथिंबो खालि गाज्रि खबरखौनो मोनगासिनो दं. बलिउडनि माखासे मोजां एक्टरफोरानो गोमालांबाय. लोगोसे दाखालिसो सुशांत सिंह राजपूतआबो सुइसाइड खालामबाय. बिराद दुखुनांथाव घटनाफोरा. ओमफ्राय आरो इन्डियान आर्मिनिबो जों माने गोबां सल्जार शहीद जाबाय. बिसोरखौबो जों गोमाबाय. लोगोसे आरो कर'नायाबो माने COVID-19 नि केसेसफोराबो बारायलांगासिनो दं. स' बिराद गिथावथावबो मोनगासिनो दं. थ' गोसोफोरानो थिग नङा. थेवब्लाबो मोनसे पजिटिभ जों मानसिफोरा जों पजिटिभ थानांगोन. जेरै बे बेरामा थाब हामथों आरो जेरै गाज्रि खबर जों मोनला बेखौनो जों सानसै. लोगोसे बिथांमोननि आत्माया माने रुंसारि जानाय मानसिफोरनि आत्माया जाहाथे माने शान्ति मोनथों बेनि थाखायनो जों प्रे खालामनो हायो. भिडिअ बानायनोथ' गोसो गैयामोन, स्टिल बानायनो सानबाय. आं मोननैसो प्रडाक्ट अर्डार खालामदोंमोन. स' बेखौनो आं दिनै आनबक्सिं खालामनो होननानै सानबाय. स' दिनैनि भिडिअआ मोनसे आनबक्सिं भिडिअ मोनसेयानो जासिगोन. स' स्टार्ट खालामसै भिडिअखौ. नै आंना एकदम स्किना बिराद गाज्रि जाबाय. नै बेयावबो एकदम सिथर ओमफ्राय बेयावबो एसे पिगमेन्टेसन ओमफ्राय बेयावबो दङ दागफोरा. स' माने आं बिराद लेजि मानसिया. ओमफ्राय आंना स्किनाबो बिराद सेन्सिटिभ. एसेयावनो माने माबाफोर फोनबानो गोजा जालाङो ओमफ्राय सिथर जायो. स' माने बिराद गियोमोन आरो माने जादा फोननो. ओमफ्राय फोननायबो जायामोन आं बिदि. स' ओंखायनो आं बे मोनसे प्रडाक्टखौ अर्डार खालामबाय. नायनोसै इउज खालामनानै. ओमफ्राय आं रिजाल्टखौ नोंथांमोनजों उनाव शेयार खालामगोन. स' नोंथांमोना दा नायना लादो आंनि स्किना. दिनै आं जेबो फोनाखै, एकदम जेबो फोनाखै. नाय गोलोमजोब्बायसो. खालि नायदो माने एकदम सिथर जाबाय. बोरैबा जादों माने स्किना. ओंखायनो माने बिराद सिन्था जाबाय. स' अर्डारखौ होबाय. ओमफ्राय बे प्रडाक्टनि रिभिउखौ आं इउज खालामनानै होगोन. एटलिस्ट 1 month ट्राइ खालामनि. ओमफ्राय नोंथांमोनाबो नायनो हागोन इमप्रुभ जायोना जाया. स' बे जाबाय स्किनक्राफ्ट. बेयाव माने क्रिम दङ. स्किनक्राफ्टखौ हयथ' नोंथांमोना बहुतानो खोनाखादों. थ' बे माने स्किननि थाखाय बिराद मोजां होननानै होनगासिनो. स' आं सानबाय ट्राइ खालामनि. बेनि बहुत गोबां रिभिउसखौनो आं मोन्दोंमोन. ओमफ्राय नेगेटिभबो मोन्दों. थेवबो आं सानबाय आं खनसे ट्राइ खालामनि माबायदि जायो, आंनि स्किन टनाव मेच जायोना जाया. थ' फार्स्टआव बेखौ खुलिनोसै. ओमफ्राय नै खावसेखौ आंनि फिसालाया बिसिबाय. स' सरि. ओमफ्राय नै ओरैनो पेकेजिंआथ' मोजां. बिदि कार्टुन टाइपाव बिसोरो खालामदों. मोजां सिल खालामखानाय. खुलिनोसै बेखौ. बक्सा बे ब्लू कालारनि बक्स ना, बिराद समायना बक्सा. बिराद फसायखायो आं बे कालारखौ. स' दा नायनोसै बे बक्सनि सिङाव मा दङ. बेयाव मोनसे बिदि बेबो सिल खालामना होदों. नायनोसै बेखौबो हानसै. बिदि मोनसे कागज दङ बेनि सिङाव. नै नायदो मा दङ बिदि. किउट. नै अन्थाव बाथावनो मोनसे बेग, फिसा बेग. ओमफ्राय बेनि सिङावनो मोनथाम प्रडाक्ट दङ. नायनोसै. ओमफ्राय फार्स्टआव बेखौ नायग्रोनोसै बेयाव मा दङ. Dear Skinkrafter, congratulations on your first customized skincare. Okay. Routine dong. तो माने माबायदि आं बे क्रिमखौ यूज खालामनांगोन बेनि इन्सट्राक्शना बेयाव मोजाङै दङ. स' आं बेखौ उनाव जेब्ला रिभिउखौ होगोन होनब्ला आं नोंथांमोनजों शेयार खालामसै. स' बारा भिडिअखौ गोलाव खालामला. प्रडाक्टखौ नायनि माबायदि. स' मोनथामनि बिथोराव बे मोनसे मोनदों.
बे जाबाय फेस क्लिनार spot application only बे जाबाय spot application ताने बेखौ आं दाबने फिसा फिसा स्पट जादों ब्लैक कलरनि दा हयथ' केमेरा बारा नुवा बाट मोजाङै नायबाथाय एसे नुयो स' बेनि थाखायनो आं अर्डारखौ होना नायबाय माबायदि जायो थर्ड barrier repair lotion and moisturizer माबायदि ओके नै बिदि हयथ'खौ स्प्रे खालामनांगोन दा आं इउज खालामथ'वा जेबो खालामा उनाव आं देखायगोन रिव्यू टाइमाव होनगोन माबायदि आं एप्लाइ खालामदों बेखौबो देखायगोन इउज खालामनायनिखौबो देखायगोन स' नै ओमफ्राय बेखौथ' ओरै थुनांगोन हयथ' थ' बे मोनथामानो जाबाय ओमफ्राय बेखौ अर्डार खालामनायाव थारमाने अनलाइन अर्डार खालामदोंमोन आं ओमफ्राय मोननैसो थारमाने इसोर कुवेश्चनार होयो माने नों जेब्ला अर्डार खालामगोन नोंनि स्किना माबायदि माने मा जायो मा जाया नोंनि स्किना अइलि ड्राइ नों मा जायो जानाय लोंनाय बहुतटा कुवेश्चन सोङो बेफोरनि एन्सार होनांगोन फार्स्टआव बे जाबाय कास्टमाइज प्रडाक्ट थारमाने आंनि स्किना मा टाइपनि बे हयथ' बे नों सोरबा बेखौ होनबा सोरनिबा स्किनाव सुट जानो हाया बे आंनि स्किन टाइपखौ बिसोर मिथिनानैसो बे प्रडाक्टखौ हरदों स' नायनोसै माबायदि जायो स' नोंथांमोनाबो जुदि अर्डार होनो गोसोबा आं लिंकखौ शेयार खालामगोन डिसक्रिप्शन बक्सआव होनो हागोन बाट आं सानो फार्स्टआव रिभिउ होबा मोजांसिन जागोन ना स' दानो खालामथ'नांला नामा आं रिभिउखौ होनि बेनि उनाव अर्डार खालामबा जागोन ओमफ्राय बे खुनु धरननि स्पन्सार्ड माने भिडिअ नङा आं गावनो आं गोसो जाबाय माने अर्डार होनो ओंखायसो होदों ओमफ्राय आंनि आगे सासे दं बेखौ आं सोंदोंमोन माबायदि मोनदों गाव खिन्थु मोजां मोनदों रिभिउआ मोजां होनदों ओंखायसो आं बायबाय स' नायनोसै बेनि स्किन टनाव मेट्च खालामदों आंनाव मेट्च खालामना खालामा माने जायो ना जाया आंजों मिथिला स' नायनोसै स' बे मोनथाम प्रडाक्टआव आंना 999 गोलैदोंमोन स' नोंथांमोना साननो हागौ माने जुदि गोसोबा अर्डार खालामना नायदो आरोबाव मोनसे प्रडाक्ट आं अर्डार होदोंमोन बे जाबाय सेनिटाइजार एक्चुअली दा COVID-19नि थाखाय माने बयनिबो न'खराव बे सेनिटाइजार थानाया बहुत इम्पर्टेन्ट सेनिटाइजाराथ' दखानावबो मोनो बाट आं थारमाने अनलाइन मोनसे होदोंमोन मोजां नुनानै नायनोसै माबायदि बुस्थुआ ओमफ्राय शेयार खालामगोन पेकेजिंआ आं एकदम फसायाखै बे बाय' स्टेरिलाइजार ओमफ्राय बे खावसेल' फैदों दै बुस्थुआ मिथिला बेयाव एमएलआ बेसेमोनथाय 380 ml होननानै लिरनाय दङ बाट 380 mlआ बे खावसेल' जायो नामा आं इमान सियर नङा बाट बथलाथ' गिदिर थ' बे हिसाबाव एटलिस्ट इसिमथ' थानांगौमोन खिन्थु दङ बेसिमल' खावसेल' दङ नै नुदोंना नुवाखै नोंसोर मिथिला खिन्थु बेसिमल' दङ पेकेजिंआ एकदम आं मोजां मोनाखै ढिला ढाला सोरबा माने खुलिनाय बायदिसो मोनदों मिथिया लोगोसे बेयाव पिक्चार दङना बिदि स्प्रे खालामनाय नेटआव जेब्ला आं अर्डार होदोंमोन बिदि मोनसे बेजों मोनफागोन होनदोंमोन ओमफ्राय बे आंना प्राइसआ गोलैदों 499 लिरनाय दङ 490 लादोंमोन बिदिल' खालामनांगौबा बिदिल' स्प्रे खालामनांगोन बिदिथ' जादों र' खिन्थु जि प्रडाक्टखौ आं एक्सपेक्ट खालामदोंमोन बिदि मोनासै आं बेखौ अर्डार होनायनि रिजनानो जादोंमोन बे स्प्रे खालामनायखौबो मोनफागोन होननानै आं थारमाने सानदोंमोन जानाय फ्रुट्स भेजिटेबल्सफोरखौबो थारमाने जों बेयाव लिरनाय मथे जों जुदि 60 सेकेन्ड स्प्रे खालामना दोनोबा जार्मसा थैयो ओमफ्राय पेस्टिसाइड्स जे जों भेजिटेबल्सफोराव जे होयो बेयाव पेस्टिसाइड्सफोरखौबो थारमाने बेखौ सारना दोनबा बेबो थाङो होननाय लिरनाय दंमोन ओमफ्राय बेयो थारमाने अर्गेनिक होनाय लिरनायखाय आं थारमाने एसे ट्राइ खालामना नायनि होननानै अर्डार होदोंमोन स' दा मिथिला आरो मा मेइन बुस्थुखौनो मोनासै स' आं बारा हेपि नङा बेजों बेखौ अर्डार होनानै बेयाव लिरदों किल्स 99.9% अफ बेक्टेरिया ओमफ्राय फ्रेग्रेन्स फ्रि मोनसे
टाइपनि स्टेरिलाइजारानो बाजारनिफ्राय जेब्ला फैयो जिखुनु बुस्थु लाबो डाइरेक्ट न'आव सोआलासिनो बेखौ तारमाने स्प्रे खालामनानै 60 सेकेन्ड दोनबाथाय जार्म्सफोरा थैयो बा बेक्टेरिया भाइरासफोरा थैयो होननानै लिरनाय दङ बेनि थाखायसो आं बेखौ अर्डार होदोंमोन स' नायनोसै COVID-19 नि थाखायनो माने बिराद गिथावथाव जाबायना बाजारनि बुस्थुफोरखौ माने जों जेसे हागौ थाबनो सोआ बाहेरायाव दोनथ'नानैसो सोयो थेवब्लाबो बेखौ सानना दोनबा एसे गोसोखौनो माने हयथ' गाव सेल्फ सेटिसफेक्शन जे एटलिस्ट थैबाय बेक जार्म्स गैला होननानै स' नायनोसै आं इउज खालामनानै बाट टु बी भेरि अनेस्ट आं माने पेकेजिंखौ एकदम मोजां मोनाखै प्लास थगायजानाय बायदिसो मोनबाय आं बेखौ माने खावसेल' फैबाय मिथिला आरो एनिवे ओमफ्राय नोंथांमोनाबो रिभिउ होदो जुदि सोरबा इखौ इउज खालामदोंबा माबायदि मोनदों खालामाखैबाबो आंथ' एडभाइस खालामोन बेखौ अर्डार होनाङा रावबो आंथ' थगायजानाय बायदिसो मोनबाय स' बेलेग बाजारनि नर्मेल सेनिटाइजारखौनो बायबानो साबसिन जागोन अनलाइन होनानै नायदोंमोन मा जायो ओमफ्राय लोगोफोर आं दिनै सानदों मोननै कुइसननि एन्सारखौबो होनोसै कमेन्ट बक्सआव गोबां कमेन्ट माने सोंनाय मोनबाय थादों आं स' दिनै गोलाव जागोन आं कुइसन एन्सारनि मोनसे आलदा भिडिअ खालामखागोन स' नोंथांमोना दिनै माबाफोर सोंनांगौ दंबा कमेन्ट बक्सआव सोंखादो स' नेक्स्ट भिडिअखौ आं कुइसन एन्सार भिडिअ खालामगोन सानदों ओमफ्राय दिनै खालि मोननै एन्सार होनोसै जेरै फार्स्ट माने गोबाङानो सोंगासिनो दङ जे जों बहा थायो स' जों थायो एक्चुअलि दा थानाया जोंना बरपेटा रड ओमफ्राय जोंना गुवाहाटीयावबो न' मोनसे दङ ओमफ्राय जों गुवाहाटीयावबो जेब्ला सोलाबो जों गुवाहाटीयावबो थाङो बन्द' मोनबाथाय बेयावबो साननै सानथाम थानानै आरो फैफिनो ओमफ्राय आं मा मावो बेखौबो बहुतानो सोंगासिनो दंमोन स' आं सासे टेटनि टिचार LP लेभेलनि ओमफ्राय BTC आवनो स' बाराखौ बुंला दिनै आं नेक्स्ट भिडिअखौ कुइसन एन्सार भिडिअ खालामनो नाजादों ओमफ्राय आं प्रमिस खालामा जे नोंदाखौ आं माने लागोन आंजों मानोना आं आगोलावबो होनखादों बिथाङा एसे बिजि थायो स' ओमफ्राय बे मा मावा बेखौ आं नेक्स्ट भिडिअआवनो बुंसै स' जुदि सोलाबोबा आं नोंदाखौ लाफागोन लोगोआव आरो जुदि हायाबा थेवबो नोंथांमोना एटलिस्ट कुइसन नोंथांमोननि सोंनायनि एन्सारखौ मोनगोन स' बेखौबो नायबानो जाबाय स' दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों